खुलुमबाय गिबियाव नायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो सनलांबरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। जोंहा रेशन कार्डखौ आपडेट खालामनायनि लास्ट डेटआ गाबोननो दै। गाबोन जोंहा जुननि 25 तारिख। दा गाबोननि गेजेराव नोंथांमोना गावबागावनि बे रेशन कार्डखौ आपडेट खालामना लायाबा एबा नोंथांमोना इक्वेसिखौ होनानै लायाबा नोंनि बे रेशन कार्डआ खामानि होगोन ना होला आं बेखौ बे बिदिन्थिजों खोन्थाहरनो सानदों। जेरै नोंथांमोनाथ' मिथिखागौ रेशन कार्डनि जोहै नोंथांमोना गभर्नमेन्टनि माखासे स्किमफोरनि बेनिफिट्सखौ मोननो हायो। जेरै नोंथांमोना माइरंखौबोथ' मोननो हायो रेशन कार्ड गोनां नोंथांमोना आरो बेजों लोगोसेनो सिगाङाव रेशन कार्ड गोनां नोंथांमोननो माइरंनि अनगायैबो बायदिसिना बुस्थु नोंथांमोननो होफादोंमोन। बेखौ नोंथांमोना गासैबो गोसोआव दं जानांगौ। आरो बेल' नङा, जोंहा फैबाय थानाय अरुणोदय स्किमनि गोदान एप्लाइखौथ' रेशन कार्ड गोनां नोंथांमोनानो गासैबो एप्लाइखौथ' खालामनो हागोन नालाय। नाथायबा जुदि नोंथांमोना गाबोननि गेजेराव नोंथाङा गावबागावनि बे रेशन कार्डखौ आपडेट खालामना लायाबा एबा इक्वेसिखौ नोंथाङा होनानै लायाबा नोंथाङा बे गोदान एप्लाइखौ अरुणोदय स्किमनि बे गोदान एप्लाइखौ एप्लाइ खालामनो हागोन ना हाया आं बेफोरनि बागै बे बिदिन्थिजों खोन्थाहरखानो सानदों जाहाथे नोंथांमोना गासिबो मिथिनो हायो। जुदि नोंथाङा इक्वेसि होनानै लायाबा बे रेशन कार्डखौ गाबोननि गेजेराव अब्ला नोंथांनि मा गोरोन्थि जानो हागौ आं बेखौ बे बिदिन्थिजों खोन्थाहरनो सानदों। दा बिनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौल' गासिबो जोबजासिम नायलां आरो बेजों लोगोसेनो इक्वेसिखौ नोंथांमोना बोरै होनो नांगौ रेशन कार्डनि थाखाय आं बेखौ बे बिदिन्थिजों खोन्थाहरनो सानदों। दा बिनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौल' गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय। आं गिबियाव नोंथांमोननिसिम गासैनिसिम गुरै खावलायनाय थाग्रोबाय दे। नोंथांमोना गोबाङानो भिडिअखौथ' नायो नाथायबा दासिमबो गोबां मानसियानो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखै। दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय जायो अननानै नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लालाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो। आं दाख्लैनो नोंथांमोननिसिम भिडिअ मोनसे लाबोखांखाबाय जेब्ला माने बे आसाम गभर्नमेन्टआ एनाउन्समेन्ट खालामदोंमोन जुननि 15 तारिखनिफ्राय लानानै जुननि 25 तारिखनि गेजेराव नोंथांमोना गावबागावनि रेशन कार्डखौ नोंथांमोना इक्वेसि होनानै लानांगौ एबा नोंथांमोना आपडेट खालामना लानो नांगौ होननानै जेब्ला एनाउन्समेन्ट खालामदोंमोन अब्लानो आं नोंथांमोननिसिम भिडिअखौबो लाबोखादों। आं नोंथांमोननिसिम आरो बुंहरखादों नोंथांमोना थाबैनो जुननि 25 तारिखनि सिगां एबा गाबोननि गेजेराव नोंथांमोना इक्वेसिखौ होनानै ला रेशन कार्डखौ आं होननानै नोंथांमोननिसिम भिडिअखौ बानायना खोन्थाहरखादोंमोन। दासिमबो नोंथांमोना गोबाङानो रेशन कार्डखौ आपडेट खालामनानै लायाखै जानांगौ एबा नोंथांमोना रेशन कार्डखौ दासिमबो इक्वेसिखौ होनानै लायाखै जानांगौ। अब्ला नोंथांमोननि मा भुल जानो हागौ फिउचाराव एबा नोंथांमोना इयुनावथ' आरोबाव माखासे बेनिफिट्सखौ मोननो थांगासिनो दङ रेशन कार्डनि जोहै नोंथांमोननि मा गोरोन्थि जाफ्लांनो हागौ आं बेखौ बे बिदिन्थिजों खोन्थाहरखानो सानदों जुदि नोंथांमोना रेशन कार्डखौ आपडेट खालामना लायाबा। जोंहा अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइआ थाबैनो जानो थांगासिनो दङ। नोंथांमोना बे मास मोनसेनि गेजेरावनो मिथिनो हागोन नोंथांमोना सोरबादिया एप्लाइ खालामनो हागोन। गासिबो रेशन कार्ड गोनां नोंथांमोनाथ' एप्लाइखौथ' खालामनो हागोन नालाय। दा बिनिखायनो गोदान एप्लाइ जानो थांगासिनो दङ। जुदि नोंथांमोना गावबागावनि रेशन कार्डखौ दा बावैनो एबा गाबोननि गेजेराव नोंथांमोना जुदि आपडेटखौ खालामना लायाबा नोंथाङा जुदि आपडेट खालामना लायाबा नोंथाङा बे रेशन माबानि थाखाय अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हायाबो जानो हागौ दै। बिथांमोना दि बुङाखै जेनेबा गासिबो बेहाय मानि थाखाय बिथांमोना इक्वेसिखौ होनो होदों आं बेखौ गिबियावनो खोन्थाहरखानो सानदों। गोबां मानसिफ्रानो माने बे रेशन कार्डनि जे बेनिफिट्सखौ दाय मोनगासिनो दङ। गोरिबनि खोथायानो गैया बेहाय मालिकफोरबाबो मोनफागासिनो दङ। दा बिनिखायनो बिथांमोना जेन्युइन बेनिफिसियारि बिथांमोनखौ दायो बिथांमोना नागिरनायखायनो बिथांमोना दायो आधारजों नोंथांमोनखौ लिंक खालामहोदों एबा इक्वेसिखौ बिथांमोना खालामहोदों। आधारनि गासैबो डिटेल्सखौ बिथांमोना नायजोबखायो। दाथ' नोंथांमोना मिथिखागौ जिखिजाया पेमेन्टनि एक्टिभिटिफ्रानो दायो जोंहा आधारनि लिंकैसो जायो। दा बिनिखायनो बिथांमोना आधारनि लिंक थानाय बेंक एकाउन्टफोरखौ बिथांमोना गासिबो नायनायनि उनावनो मिथिनो हागोन नोंथाङा गोरिब नंगौना नङा एबा नोंथाङा इलिजिबोल नंगौना नङा रेशन कार्डनि थाखाय बेखौ बिथांमोना मिथिनो हागोन। दा बिनि थाखायसो बिथांमोना बे इक्वेसिखौ खालामहोदों। दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम गासैनिसिम खावलायहरनाय जायो दे जोंहा लास्ट डेटआथ' गाबोननो नालाय। दा बे गाबोननि गेजेराव नोंथांमोना जेसेबां हायो इक्वेसिखौ होनो नाजाबानो जाबाय। जायफोर नोंथांमोना दासिमबो होआखैबा नोंथांमोना जुदि होखांबायबा नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा। नाथायबा बेहाय बेखौ बुङाखै दै जेनेबा नोंथांमोना गाबोननि गेजेरावनो इक्वेसिखौ होनानै लायाबा एबा गावबागावनि बे रेशन कार्डखौ आपडेट खालामना लायाबा गाबोननि गेजेरावनो नोंनि बे रेशन कार्डआ केन्सेल जागोन बेखौ बेबायदि थोंजोङै बिथांमोना बुङाखै। नाथायबा बिथांमोना बेवहाय लिरनानै होदों आसामिसाव लिरनानै होदों नोंथांमोनखौ बिथांमोना भेरिफाइ खालामनो थाखायसो बे इक्वेसिखौ होनाय जादों। जिखियानो खामानियानो जा PM किसानानो जा बायदिसिना स्किमफोरखौनो ला नोंथांमोना इक्वेसि होनांगौ जायो। मानो होनोबा बिथांमोना नोंखौ नायगोन नोंथाङा थारैनो इलिजिबोल नंगौना नङा बेखौ नायनो थाखायसो इक्वेसिखौ होनाय जायो। दा बिनिखायनो जुदि नोंथांमोना इक्वेसिखौ होनानै लायाबा नोंथांमोननि थाखाय माखासे गोरोन्थिया जागोन। जेरै माइरंखौबोथ' नोंथांमोना मोननो हानाय नङा बिनिफ्राय
आरो अरुणाचल स्किमनि थाखायबोथ' जोंहा एप्लाइ जानो थांगासिनो दं नालाय बेखौबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा रेशन कार्डआ जुदि नोंनिया आपडेट गैयाबा दा बिनिखायनो गोख्रैनो आपडेटखौ खालामना लाबोनो जाबाय गाबोननि गेजेरावनो जुदि नोंथांमोना खालामना लाबायबाथ' जोबोद मोजां जाबाय दा बिनिफ्राय बे रेशन कार्डखौ नोंथांमोना बोरै आपडेट खालामनांगौ एबा इक्वेसिखौ नोंथांमोना बबे जायगायाव थांनानै नोंथांमोना हैनो नांगौ आं बेखौ खोन्थाहरनो सानदों जाय जायगानिफ्राय नोंथाङा माइरंखौ मोनो बे जायगायाव थांबानो जाबाय नोंथांमोना आरो सोंबानो जाबाय आं इक्वेसिखौ नोङो जेनेबा गावनो मिथिखागोन नोङो इक्वेसिखौ सिगाङावनो होगोन ना होआखै इक्वेसिखौ नोङो होनांगोन ना होनाङा बेखौ सोंहरबानो जाबाय एबा सोंहैबानो जाबाय जाहाथे नोंथांनिया थालाङा दा बिनिखायनो लास्ट डेटआथ' जोंहा बे 25 तारिखआ नालाय गाबोन नालाय दा बिनिखायनो एसे सोंस्लुनाया मोजां जागोन जाहाथे नोंनि बे रेशन कार्डनि इक्वेसि होनाया थालाङा एबा आपडेट खालामनाया थालाङा दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम गासैनिसिम खावलायो नोंथांमोना जुदि दासिमबो इक्वेसिखौ होनानै लायाखैबा आपडेट खालामनानै लायाखैबा रेशन कार्डखौ नोंथांमोना गोख्रैनो आपडेट खालामबानो जाबाय जाय जायगानिफ्राय नोंथाङा माइरंखौ लायगासिनो दङ एबा माइरंखौ मोनगासिनो दङ बे जायगायाव नोंथांमोना खबर लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना आबुङै मिथिनो हायो नोंथाङा थारैनो इक्वेसिखौ होनो नांगोन ना नाङा एबा आपडेट खालामनो नांगोन ना नाङा रेशन कार्डनि थाखाय दा बेखौनो आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय जाहाथे नोंथांमोना गाबोननि गेजेराव गासिबो रेशन कार्डखौ आपडेट खालामना लानो हायो एबा इक्वेसि होनानै लानो हायो बिनि थाखायनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों जाहाथे नोंथांमोना गासिबो इक्वेसि होनानै लानो हायो दा बेखिनियानोमोन माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा माखौबाफोर नोंथांमोना बुजियाखैबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना बे भिडिअखौ लाइक खालामनो दाबावदो आरो नोंथांमोना बेबादिनो भिडिअ मोनबाय थानो हायो माखासे गोनांथार आपडेटनि बागै भिडिअ मोनबाय थानो हायो बिनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों